खुलुमबाय लोगोफोर आङो मैया भिडिअ होखादोंमोन जे BPF नि क'क्राझार जिल्लायावहाय मोनसे वार्कार मिट्स फार्स्ट मास गेदारिं बिथांमोना खालामनो होनदोंमोन दा बाहाय 50,000 प्लास मानसि बाहाय गेदारिं जानांगौमोन दिनै बिनिनो आपडेटखौ नोंथांमोननो होगोन आरो बाहाय मा बाथ्रा बुंनो हाग्रामा महिलारिया मा बुङा खाम्फा बरगयारिया मा बुङा आं डिटेल रायलायगोन हो बावहाय मानि सभा जामारदों माबोरै जामारदों आं माने डिटेलखौ मोनजोब्बाय नालाय स' आं जे नोंथांमोननो डिटेलखौ होसिगोन स' नोंथांमोना इन्टारेस्टेड बा नायनो हागोन आरो बिनि गेजेरजों नेक्स्टआव आरो नोंथांमोननो आङो थार बाथ्राखौनो लासै लासै फोरमायलांबाय थानो हागोन आरो दा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोननि खोमाजोंबो एसे खोनासंहोनोसै बेवहाय माबायदि मानसि जामारदों जेन'बा आं फंनैसो बाथ्रा खिथागोन बिनि उनाव आं भिडिअखौ होना होगोन जे भिडिअखौ आं होना होबाय थागोन कि बेसेबां मानसि जामारदों बेवहाय क'क्राझार जिल्ला BPF দলৰ উদ্যোগত মাছ ক্লিয়াৰৰ লগতে আমি আজি ৱাৰ্কাৰ মিট প্ৰগ্ৰাম কৰিছোঁ আৰু আমি BPF দল হিচাপে সব জাতীয় যিমান দল আছে সকলোকে আমি মাতিছোঁ আজি যিটো ৱাৰ্কাৰ মিট ইয়াত আৰু ইয়াৰ লগতে আমাৰ প্ৰথম কাৰ্যসূচী হিচাপে আমি আজি হিসাবে কক্ৰাঝাৰ লোকসভা আৰু দৰং ওদালগুৰি লোকসভাটো আমি খেলিম ইণ্ডিপেণ্ডেণ্টলি আৰু লগত মিত্ৰতা নকৰিছিল এইটো বাৰে বাৰে সোধা হৈছে আৰু কৈ থকা হৈছে যে BPF দলৰ এতিয়ালৈকে ফাইনেল সিদ্ধান্ত হোৱা নাই ডিক্লেৰেশ্যনৰ বাকী আছে কিন্তু জ্যেষ্ঠ আমাৰ দলীয় কৰ্মীসকলে অলৰেডি সিদ্ধান্তত আহিছে যে মোকে কেণ্ডিডেট হ'ব লাগে বুলি মোক কৈছে আৰু ইয়াৰ কাৰণে মই रेडी लोगोफोर नुबाय नङा होमबा बिदिखौथ' आं होखाबाय हाग्रामा महिलारिया मा होनखो खाम्फा बरगयारि सारा मा होनखो दा बिथांमोननि होननाय बायदिबा बाहाय गासिबो बाहाय नुजाफैनो हानायानो 80%आनो वार्कारफोर मिथिबायना 80%आनो वार्कारफोर आरो 20%आ रायजो राजाफोर थारमाने मेन एजेन्डाया जाहैबाय मा वार्कार मिट लादों बिथांमोना वार्कार मिट माने क'क्राझार जिल्लानि क'क्राझार डिस्ट्रिक्ट BPF नि वार्कार मिट्स बाहाय नोङो पेरेन्ट दङ युथ्स दङ उइमेन दङ बिदिनो SC सेल दङ मा होनना बुङो गुटका माने सेल दङ बिभिन्न सेल दङ आरो आदिबासि सेल दङ गासिबो सेलखौ लाजोबनानैसो बाव गेदारिं जादों होनना बुंदों ओंखायनो बावहाय गासिबो फैनाय माने गासिबो वार्कार जोबसो बिसोर साधारन पाब्लिक नङा थारमाने होमबा नायदो नोंथांमोना क'क्राझार जिल्लायावनो गासै 80% वार्कारफोर बाव फैदों आरो बिथांमोना बुंनाय बायदिबा 20,000 प्लास बाहाय वार्कारफोर फैदों बिनि उनावहाय आरो बिनि माखासे 10,000 प्लासआसो पाब्लिकफोर फैदों माखासे पाब्लिकफोरा नायनो लुगैनानै प्रग्रामावहाय फैफादों होननाय मोनसे जों मिथिनो मोननाय जादों होमबा नोंथांमोना सिन्था खालामदो क'क्राझार जिल्लायावहाय BPF दल हिसाबै बेसेबां गोगोम जानाय दङ आरो फैबाय थानाय MP इलेक्सनावहाय बिथांमोना माबायदि गोहोम गोलैनो हागोन नोंथांमोना सानना नायदोना आरो बेखौबो सानहरखादो थांनाय जेनाखि इलेक्सनावहाय BTC इलेक्सन जानायाव जेब्लानाखि BTR सुक्ति दिनावहाय जेब्लानाखि फार्स्ट इलेक्सन जादोंमोन बे इलेक्सनावहाय क'क्राझार जिल्लाखौ नोंथांमोना नाहर क'क्राझार जिल्लायाव अनलि मोनसेल' सिंगोल समस्तियाव UPP देरहादों बेबो जाहैबाय मा जोंनि समस्ति आंनि समस्ति आं क'क्राझार माने कुसुगाव समस्ति नालाय कुसुगाव समस्तिनि आरो बेबो उकिल मोसाहारि सार बिथाङा देरहादों मिथिबायना बेल' देरहादों क'क्राझारनिफ्राय बेबो कुसुगाव ब्लक UPP नि बिथांमोननि गाहाम देहा गोग्गो देहा माने गावजों गाव मदद होलायनानै ओरैबायदि थैथा थान्दा खामानि मावनो थाखाय बाहाय खुनुरुखुम देरहानो हादों बेबो 560 ना 67 567 ना समा बहरावल' देरहादों थांबावबायमोन मानोना हाग्रामा महिलारिया कुसुगाव समस्तियाव होदोंमोन दै ओमफ्राय उकिल मोसाहारि सार दं दानि बिथाङा जाबाय दा बे जों बिजों कम्फर्टसोमोन दा बावहाय खुनुरुखुम 567 भटना संबायावहाय उकिल मोसाहारि सार देरहानाय जादों आरोखि नायल' जाल' क'क्राझाराव अबा नायदो क'क्राझार हिसाबै BPF बेसेबां स्ट्रं जाना दं आङो क'क्राझाराव समस्तियावहाय BPF थारैनो दासिमबो बिराद स्ट्रङै दं आरो बेखौ नायोबा फैबाय थानाय MP इलेक्सनावहाय BPF बिराद गोहोम खोलैमारगोन जों बेखौ हमदांनो हादों ओमफ्राय BTC इलेक्सनावथ' बुंनांखाला BTC इलेक्सनाव जुदि बिथांमोना जुदि बेफोरबायदि आरो खामानि मावबाय थायोब्ला आरो BTC इलेक्सनाव क'क्राझार समस्तियाव आरो बिथांमोना गोबां माने सिट देरहाबावगोन माने क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आन्दाराव आरो समस्तिजों नङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आन्दारावहाय बिथांमोना गोबां देरहाबावगोन अब्ला नुबाय नोंथांमोनहा बेसेबां होनदों जे 50 प्लास जानांगौमोन नाथाय बिनि खाथियावनो थांखाबाय जुदि मास गेदारिं मोनबा पाब्लिक गेदारिं खालामनाय मोनब्ला बेवहाय खमैब्लाबो
50,000 प्लसनि बारा मानसि बाहाय गेदारिं जागौमोन नाथाय दिनै वार्कार मिट जानायखाय बावहाय 20,000 प्लसआनो वार्कारफोर जाबाय आरो माने प्रग्रामखौ नायनो गोसो जानाय रायजो राजाफोर बाव थांदेरबाय 10 प्लस तो 30 प्लस मानसिफ्रा बावहाय मा होनना बुंदों बे प्रग्रामाव गेदारिं जाफैदों आरो बावहाय जों स्पष्ट जाबाय फैबाय थानाय लकसभा क'क्राझारावहाय सोरखौ बिजाथि फसंगोन होननानै मिडियाफ्रा सोंनायावहाय खाम्फा बरगयारी सारा बुंबाय कि मानोना गासैबो दलनि दैदेनगिरिफ्रानो खाम्फा बरगयारीखौहाय केन्डिडेट जानो लुगैदों आरो प्रेसार होदों स' बेखौ नायोब्ला खाम्फा बरगयारी सारानो क'क्राझार समस्तियावहाय केन्डिडेट हिसाबै मोनखागोन आरो BPF निफ्राय आरो BPF बा इन्डिपेन्डेन्ट हिसाबै गेलेगोन होनना बुंदों खुनु मित्रता जानाय नङा एलायन्स जानाय नङा गुबुन माने राजखान्थि हान्जाफोरजों माने सिंगोलै माने इन्डिपेन्डेन्टै बिथांमोना गेलेगोन होननानै बुंदों आरोखि सोर BPF जेनेबा क'क्राझारावबो होगोन आरो दरं उदालगुरि मोनसे समस्ति दङ बाहायबो बिथांमोना केन्डिडेट होगोन आरो स' नोंथांमोना नुबाय नङा होमबा स' BPF दिनैसिमबो क'क्राझार जिल्ला हिसाबै गोबां गोहोम एबा मैखोमै दिनैसिमबो दङ बिथांबा बाराद्राय खेबथेर जायाखै स' बिनिखायनो नोंथांमोना आं दिनै बे रादाबखौ होनाय जाबाय आरोखि थेंक इउ